बे बिथिङाव आं बेखौनो बुंनो सानदों थांनाय 17 बोसोराव जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बेहाय बिथाङा 17 बोसोर सिप जादोंमोन आरो दा बिथाङा नै एक्जिस्टिं एमसिएलए हिसाबै बिथाङा मा होनदों दङ बिथाङा दा 4.5 बोसोर जाबाय दा आं सानो बिथांनि बे समस्थियाव जोंनि बे समस्थियाव देबरगाव समस्थियाव जेखौ जोङो हाग्रामा महिलारि सारखौ लानानै गोबां सिमां नुदोंमोन रायजो राजाफ्रा गोबां जोंनि हावरियाफोर दङ दिनै हयथ' हाग्रामा सारा बे 17 बोसोराव बिथाङा बे गामिफ्राव हयथ' बेरायहैयाखै आरो गोबां बेबायदि दुखिया खस्थ'जों सैसोनानै थानाय व्यक्तिफोरजों बिथाङा मालाबाबो सोमोन्दो लायाखै खोमा नाथाय जोङो इउपिपिएल दोलो जानानै जों मालाबाबो जोङो जेननानै थायाखै आरो जों मालाबाबो बेबायदिखौ जोङो लेहेमबो खालायाखै मानोना जेब्लानो जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा जोंखौ खोथा होखानाय बायदि जोंनि मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोना जेरैबायदि बिथोन जोंखौ होदों जे बेबायदि जुदि समस्याफोर जेंनाफोर जुदि दङब्ला नोंथांमोना जिखि थासारियाव थाया मानो जिहेतु नोंथांमोना जुदि पार्टिनि सासे जुदि सोद्रोमा जाबायब्ला वार्कार जाबायब्ला नोंथांमोना बिथांमोननि मोजां गाज्रिखौ खबर लानाया जोंनि साफ्रोमनिबो दायित्व हिसाबै दिनै बे दायित्वखौनो पालन खालामनानै फैदों आरो आं सानो दिनै बे हाग्रामा महिलारि बिथां सारा दिनै 17 बोसोराव जिबायदि जोंनि गेजेराव खामानि मावनांगौमोन आरो जिबायदि मा होनदों सुबुं अनसायनांगौमोन रायजो राजाफोरखौ जेरैबायदि अननांगौमोन बिथाङा गिदिर गिदिर लेक्सार होनाय गिदिर गिदिर बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनायखौल' जों नुनो मोन्दों आरो बिथाङा गोबां बेबायदि बिथांमोननि टीमफोरा बिथांमोननि जि सानैसो जि बिथांमोननि माने जाखांफुनाय दैदेनगिरि बिथांमोना गिदिर गिदिर लेक्सार होनायखौल' जोङो नुनो मोन्दों मानोना बिथांमोना दिनै ओनसोलाव गामियाव थांनानै सोर व्यक्तिफोरा माबायदि अबस्थायाव गोग्लैनानै दं सोर बेमार आजारजों सोर दं गैया सोर मोनजादों मोनजाया बिथांमोना बेफोरखौ खुनु उदिस लानो सम गैया नाथाय बिथांमोना मिथिं माथां खालायनानै बिथांमोना सानफ्रामबो प्रमद बर'नि सायाव माने गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनाय प्रमद बर'नि सायाव बिथांमोना गाज्रि गाज्रि माने मुं सुनाय बेहायल' जों बिथांमोनखौ बेस्थ' जानायखौ जों नुनो मोन्दों दा ओंखायनो आं खावलायदों फैगोन समफोराव हाग्रामा महिलारि सारखौ जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिनानावमोना एबार जे बिथांखौ बिदाय होगोन बियो 100% जानानै फैबाय मानोना बयबो दिनै सोलायनायखौ लुबैदों आरो बयबो व्यक्तिफ्रा दिनै प्रमद बर' बिथांनि सरकारखौ लुबैदों मानोना प्रमद बर'आ दिनै बिटिसिआव सान्थि लाबोदों जोंनि मा होनदों देबरगाव समस्थियाव बिथाङा सान्थि लाबोदों आरो देबरगाव समस्थियाव हाग्रामा महिलारि सार थासेयावबो एमसिएलए थासेयावबो दिनै जोंनि ओनसोलाव बिथाङा जोंखौ मा होनदों बिमा गदाय बायदि बिथाङा नायाखै आरो बिथाङा नांगौखिनियाव जोंनो सहाय खालायदों हेफाजाब खालायदों आरो खालायलांबाय थागोन होननानै बिथाङा जेब्लायबो जोंखौ खोथा होदों दा ओंखायनो आं सानो फैगोन समाव बयबो रायजो राजाफ्रा बुजिदों आरो बयबो रायजो राजाफ्रा दिनै एसेब्लाबो दिनै प्रमद बर'नि अननाय आशीर्बादखौ मोन्दों लरेन्स इस्लारिनि अननाय आशीर्बादखौ मोन्दों ओंखायनो आं सानो देग्लाय हाग्रामा महिलारि सारा जेननाया माने रायजो राजाया बिनि फिननायखौ माने फैगोन बिटिसि इलेक्सनाव होगोन